kolkata हाबसोदों आरो बाबाखौसो सानखोना मोखोथाय जोंनि बेजोंहाय फैयोब्लानो माने नेचारेल बिउटिनेसखौहाय बांसिन खुलुमबाय रायजोफोर थ' दायो कलकातायावहाय मोनफैबाय कलकातायाव मोनफैनानैहाय एसे रुम लाफैबाय आरो ना हटेलावहाय थ' दायो अफिसा जों थांनोसै वेदारा बिरादनो गाज्रि थेवबो अफिशियेल खामानिफोरखौहाय एसे नायग्रोनोसै नोंथांमोना जुदि इन्ट्रेस्टेड नायलांनो हागोन बाबा माने ट्रेनावहायबो माने तत्काल प्रिमियाम तत्कालावहायसो टिकेटखौ दाननांदोंमोन आरो ना थ' इक'न'मि क्लासावहाय माने बिरादनो सिटना बिराद गोरलै आरो थ' बेखायनो दिनैहाय हरसे मानि आं उन्दुबोनो मोनासै बाबा बाबुखौ फुथुनानैहाय आङो जिरायबोबाय आरो नेबोबाय थ' बेबायदि बाबा सना नों नायलाय खालामदों थ' थांनि राइज थ' दायो अट' लाबाय आरो ना अट' रिजार्भ खालामनानै लाबाय माने टेक्सिफोरखौबो मोनो थ' दायो बिरादनो अखा हादोंना थ' बिनि थाखायनो गारिफ्राबो एसेबां माने एभेलेबेल गैया ओमफ्राय दामफोरखौ बिराद बुंसोबायदों आरो बिसोरो दिनैहाय थ' बिनिखायनो दायो जों अट'जोंनो थांसै ओरैबादि जुग अखा हागासिनो दं नै अखाया माबादि मियाहाय बाबाखौहाय दिन्थिनाय जायाखैमोन मानोना बाबाया गुबुन बगियावहाय दंमोन आरो थ' नै एक्चुअलि माने प्रब्लेमा दा बाबुबो दं नालाय थ' उपाय गैया बाबुखौ सासे लानांगौ बेग मामा लानांगौ ओमफ्रायहाय बिदिनि थाखायनो झामेला जायोखायनो खुनुरुखुमै सुदो होननानै न'खरैनो लानानै फैबाय आरो बाबानियाबो देहाया बारा माने एसेबां माबा नङाना प्रेसार गोनां मानसि थ' एसे टेनसन साननाय हनायफ्रा टेनसन जायोबानो प्रेसारफ्रा बारायो थ' हारसिं थायोबा माने मोनसे गिनाय मोनसे आरोना थ' रावबो गैया बिसोरहाबो थ' आंनोनो फिसा हौवा आंनोनो फिसा हिन्जावब्लाबो आंनो फिसा हौवा बादि आरोना दायो नै मोनफैबाय जोङो अफिसाव बापरे बाप लाइफआ बिदिनोसै आरोना बिराद खारसो जेरावबो बाबुआ उन्दुलायबाय नै थ' दायो आङो अफिसनिफ्राय ओंखारफिनबाय आरो माखासे मानि खामानिया जाबाय आरो माखासे खामानिया पेन्डिं थ' दायो नै थांगासिनो दङ लामायावहाय अखाया एसे ददाहांबो जायो आरो हाफिनो बेबायदिनो जागासिनो दं आरो बाबा ड्राइभार आंकोलखौ नाहाबसोदों आरो बाबाखौसो सानखोना मोखोथाय नोङो कन्टिनिउ ड्राइभ खालामनायखौबा नायहाबाय थाबाय आरो बियो माने बिफाजों गारियावहाय गाखोबाय थायो नालाय ओंखायनो बिफाखौ सानदों नामा बेयो एखेबारे नाहाबाय थायो बाबा साना दायो नै जोङो रुमावहाय थांफिनगोनसै आरो एसे लान्चखौ जानानै लाग्रोनानैहाय माखासे मानि खामानिफोरखौहाय मावनानै लाबावगोनसै रायजोफोर सारादिन बेबायदिनो खामानिफोरखौहाय फोजोबनानै दायो जोङो ट्रेनावहाय गाखोफिनबाय आरोना थ' नोंथांमोननोहाय आङो बाबुनि माखासे मानि माबाफोरखौ देखायनोसै आरो माब्रैबादि खालामो बियो ट्रेनावहाय बिबौखौहाय ओरैबानो बेरायनो लाफिनबायनो थुनो आरो बाबा सिरि थालानो एकदम जोखुबाय आरो ओरै लाफिनबायनांगौ गावखौ ओरै बेरायहोबायनांगौ बेनोल'सै आरो बेना जिरायनो मोना गावखौ बामनानै थाबायथिंबायनांगौ बिरादनो सोरबाफोर एदावबा गाव मिनिथिनायसै नायथिनायसै आरो बाबा
थाबायबायनो थिनदों आरो बेयो नै थ' दायो नै ओरैबायदि समायना रमायना जोंनि डुवर्स ना बेयो थ' नायदो नै समायना पाहारफ्रा माबादि लामासिम थ' बेबादिनो जोङो ट्राभेल खालामै साउथ बेंगलनिफ्राय नर्थ बेंगल सफैबाय आरो थ' दाबोनो जों मोनाखै जोंनि डेस्टिनेसनखौ खिन्थु सिलिगुरि मोनबाय थ' जोंनि वेदार आरो हजोंनि वेदार बिरादनो डिफारेन्स ओमफ्रायहाय जोंनि बेजोंहाय फैयोब्लानो माने नेचारेल बिउटिनेसखौहाय बांसिन नुनो मोनो आरो खिन्थु हजोंहाय जिहेतु सिटि एरियाफ्रावहाय ना बांसिन पलिउसनबो जायो थ' एनिवे नोंथांमोनजोंहाय लोगो मोनबावसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय गोजोन्थों बयनिबोसिम